সমগ্ৰ অসমৰ চালে ছাত্ৰ অনুপাতে শিক্ষক বেছি হৈ আছে তো তাত हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय सिंगल टिचारनि सायाव प्रमद बर'नि बिबुंथि स' लोगोफोर दिनैहाय प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव ओरैबायदि खोथा बुंदों जे जानाखि सिंगल टिचारनि प्रब्लेम जानानै दङ बे सिंगल टिचारनि प्रब्लेमा थाहैनाय नंला बे खोथाखौ फोरमायदों दा बेजों लोगोसे बिथाङा माखासे खोथा फोरमायबावदों बिथाङा मा खोथा फोरमायदों बेखौ आङो माखासे पइन्ट्स लानानै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलांबानो मिथिनो मोनगोन आरो लोगोसे बिथाङा मा बुंदों बिथांनि बुंनाय अडिअ आरो भिडिअ क्लिपखौबो आङो भिडिअनि जोबनायसिमाव होनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो नुनो मोनगोन स' लोगोफोर नोंथांमोना दा फारि फारि नायलांबानो जाबाय स' लोगोफोर बेवहाय प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि खोथा बुंदों जे स्टुडेन्ट रेशिअ हिसाबै टिचारा बारासो जानानै दङ बे खोथाखौ बुंदों जेरावनाखि जोंना सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेम जानानै दङ दा बे हिसाबै बिथाङा टिचारासो बारा जानानै दं होननानै बुंदों स्टुडेन्ट रेशिअ हिसाबै जोंना सिगांनि जानाखि इडुकेसन पलिसि दंमोन बेवहाय 30:1 बे पलिसि दंमोन थारमाने 30 जन स्टुडेन्टआवहाय सासे फोरोंगिरि बे दंमोन दा बे हिसाबै अबेबा स्कुलावहाय 3 दं खोमा अबेबा स्कुलाव 4 दं खोमा अबेबा स्कुलाव 2 दं खोमा दा बे हिसाबै जेनाखि 30:1 60 जन स्टुडेन्टफोर थाबासो बेवहाय 2 फोरोंगिरि मोनगोन दा बेबायदिमोन आरो सिगांनि जानाखि पलिसि दा बेथ' जोबोद बर्तमान दानि जानाखि थासारि बे थासारियाव सिगांनि जानाखि पलिसि दंमोन बे मोजां नङा बेवहाय जुदि जोङो हमनानै लायोब्ला मोनसे क्लासाव मोनसे बा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमाव जोङो बेसेबांथा साबजेक्ट थायो मोनसे क्लासावनो जोंना मथा-मथि मोनबा साबजेक्ट थाखायो दा मोनबाजों जोङो मोनबा क्लासखौ जोङो सानजाब खालामनानै नायोब्ला अब्लाथ' 25टा साबजेक्ट दङ बेवहाय बा 25 क्लास दङ क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमाव अब्ला बे 25 क्लासखौ सासेल' फोरोंगिरिया माबोरै फोरोंजोबनो हागोन बेथ' असम्भब अब्ला जोङो गासिबो स्टुडेन्टखौ जोङो ज' लाफाजोबनानैसो मोनसे रुमावनो फोरोंजोबनांगौसो जाहैबाय दा बेवहाय क्वालिटि इडुकेसनखौ माबोरै होगोन क्वालिटि इडुकेसनखौथ' होनो हानाय नङा खालि क ख सराय सराय ABCD फरायनो रोंबानो जाबाय बेसो जाहैबाय खोथाया आरो बेवहायथ' ABCD क ख 1 2 3 बा साननाय फारि बेखौनो रोंबावगोन ना रोंबावा जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो दा बे जाबाय जोंनि दानि मडार्न इन्डियाननि इडुकेसन पलिसि बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बे पलिसिजों थांबाय थायोब्ला जोंनि गभर्नमेन्ट स्कुला मोनसे समावहाय थैलांजोबगोन बा गोमालांजोबगोन दा बेनि थाखायनो जोंनि दानि सांग्रां गार्जेनफोरा मा खालामो गाव जानो लोंनो गैयाब्लाबो गावनि गथ'खौ क्वालिटि इडुकेसन होनांगौ होननानै दिनैहाय खस्थ' मस्थ' खालामनानैब्लाबो गावनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव फोरोंनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दिनैहाय जोंनि जेसेबांनाखि लिडार्सफोर दङ स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनानो जाथों पलिटिसियान लिडारफ्रानो जाथों बिजनेसमेनानो जाथों बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलावसो फोरोङो बिथांमोना प्राइभेट स्कुलावहाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दा आरो दा बैसोर लिडारफ्रानो मा बुङो जोंनि गामियारि रायजो राजा बिथांमोनखौ नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरों अब्लासो गभर्नमेन्ट फरायसालिया थांनानै थागोन होननानै बुङो दा बिथाङा बबे राइटजों बिथाङा बे खोथाखौ बुंदों जेरावनाखि गावनि गथ'खौनो गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङाखै बिथाङा गुबुननि गथ'फोरखौ गुबुननि गार्जेनखौ थांनानै बिथांमोना बेबायदि बुंनायनि मोन्थाय गैया आरो जानाखि स्कुल एमालगामेसनखौ 2 इयार्सनि थाखाय एक्सटेनसन खालामनानै लाबाय होनदों दा बे 2 इयार्सनि गेजेरावहाय एक्सटेनसन खालामनानै मा जानो बेवहाय स्टुडेन्ट रेशिअखौ बांहोनो हागोन नामा हाया बेवहाय प्राइभेट स्कुलखौ बन्द' खालामनांगोन आरो प्राइभेट स्कुलखौबो माबोरै बन्द' खालामगोन प्राइभेट स्कुल खुलिनायनिफ्रायबो गाव गावनिबो मोनसे राइट्स दङ डेम'क्रेसि हिसाबै बयहाबो राइट्स दङ मोनसे एस'सियेसन खुलिनो मोनसे इनस्टिटिउसन खुलिनो बयहाबो राइट्स दङ दा जुदि स्टुडेन्ट रेशिअखौ गभर्नमेन्ट स्कुलाव जुदि मोजां खालामनोब्ला आवगाय बाहाय क्वालिटि टिचारखौ सोग्रोनांगोन गुन गोनां फोरोंगिरिखौ थिसननांगोन टेट क्वालिफाइ BEd गोनां DLEd गोनां ट्रेन टिचारफोरखौ सोसनब्लासो बेवहाय क्वालिटि इडुकेसनखौ होनो मोनगोन जेरावनाखि आनट्रेन टिचार गोदो गोदायनि जेबो DLEd गैया BEd गैया बेफोर टिचारफोरखौनो जुदि दिनैसिमहालागै जुदि दोनबाय थायोब्ला उइदाउट टेट टिचारफोरखौ अब्ला क्वालिटि इडुकेसनखौ बोरै होनो हागोन बेखौथ' बुंनो हाया बेखौ बुङाखै जे गोदोनि टिचारफोरा गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया बेखौ बुङाखै बेवहाय बिथांमोनाबो थानांगौ आरो जानाखि दानि गोदान केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौबो रिक्रुटमेन्ट होनानै थिसनथाइ होनांगौ अब्लासो जोंना क्वालिटि इडुकेसन टिचार बा गथ'फोरनो क्वालिटि इडुकेसनखौ होनो हागोन बेयो बिथाङा दा बुंबावदों BTR आवहाय सिंगल टिचार स्कुल थानाय नंला आरो बे माब्रै थानाय नंला बिथाङा बे खोथाखौ बुंदों जे रेसनेलाइजेसन खालामनाया गोबां स्पिडआव जागासिनो दङ दा रेसनेलाइजेसन माने मा जेरावनाखि 3 टिचार दङ मोनसे स्कुलावहाय 3 टिचार दङ बै 3 टिचारखौ सासे फोरोंगिरिखौ गुबुन मोनसे स्कुलावहाय ट्रान्सफार खालामहरबाय जेरावनाखि सासेल' सिंगल टिचार दङ बेवहाय नैबे 3 टिचार थानायनिफ्राय सासे लाबबा बेवहाय 2 जाफैबाय ओमफ्राय बेयाव 2 थाबाय
दा बेबायदिनो बोफ्ले बोफ्ला खालामनानै जानाखि टिचार दंमोन बे टिचारखौनो ट्रान्सफार हरै सिंगल टिचारनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनायनि आखायाव लानायखौसो जों नुनो मोन्दों। नाथाय बेवहाय जे गोदान टिचार रिक्रुटमेन्ट खालामनानै सिंगल टिचारनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौ बेखौ मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बे जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा बेयो। दिनैहाय प्रमद बर' बिथांखौ जे डायनामिक लिडार होननानै बुंबाय थायो UPPL गभर्नमेन्टआ, दा डायनामिक लिडारखौ जों बेफोरबायदिखौ जों डायनामिक लिडार बुङा। जाय डायनामिक लिडारा गावनि खोथा बुंनाय मथे खामानिखौ मावनो हायो जों बेखौसो डायनामिक लिडार बुंगोन। बेवहाय जोंनि गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौनो रिक्रुटमेन्ट होनो हायाखै। 2023 6 सिड्युल खुंबाय बिथाङा 2023 टिचार रिक्रुटमेन्ट होनो थाखाय प्राइमारि लेभेलावहाय। दा 2023 टेट खुंनानै रिक्रुटमेन्टखौनो होनो हायासै, गावनि खोथा बुंनाय मथे बिथाङा खामानिखौ मावनो हायासै, अब्ला बिथांखौ माबोरै डायनामिक लिडार बुंगोन? बिथांखौथ' डायनामिक लिडार बुंनो हाया। 6 सिड्युल टेट खुंनायनि गुबै जाहोना मामोन? टिचार रिक्रुटमेन्ट खालामनायनि नङामोनब्ला मानो थाखाय खुंखो? रायजो राजाफोरनिफ्राय मानो 500 600 एप्लाइनि नामाव फैसा खांखो? बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बिथांमोनाथ' एटलिस्ट मोनसेबाबो रिक्रुटमेन्ट होनांगौमोन 2023 टेट खुंनाय हिसाबै। दा 2024 फैगासिनो दङ। दा 2024 बिथाङा बेसेबां साक्सेस खामानि मावनो हागोन? दा आरो बै समावहाय टेटनि जानाखि टेटआबो एलिजिबिलिटि जाहैगोन 2024 जिहेतु टेट खुंनाय जानाय नङा, अब्ला बिथांमोना बबे प्रब्लेमखौ बिथांमोना सल्भ खालामगोन? प्रब्लेमानो प्रब्लेम बांलांबाय थागोन बियो। दा गावसिनि खोथा बुंनाय मथे गावसिनि जानाखि कमिटमेन्ट होनाय मथे बिथांमोना खामानिखौ मावनोनो हायासै। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दा बिथाङा बुंनो 2024 मायथाइनि गेजेराव उइदिन 2024 बेवहाय बिथांमोना जायनाखि रेसनेलाइजेसन खालामनाय बे रेसनेलाइजेसन खालामनायखौ 100% मावफुंजोबगोन होननानै बुंदों। आरो बिथाङा ओरैबायदि बुंहरदों सिगाङावहाय 1000निख्रुइ बांसिन सिंगल टिचारनि प्रब्लेम दंमोन। दा बिथांमोना रेसनेलाइजेसन खालामनानै सिंगल टिचारनि प्रब्लेमखौ 400सिम लाबोबाय, बे खोथाखौ बुंदों। दा बेबायदिनि थाखायनो गोबां फोरोंगिरिफोरा दा भलन्टियार रिटायारमेन्ट लानायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनोब्ला सासे फोरोंगिरिया बेसेबांबा बोसोर बे गंसे स्कुलावनो मावगासिनो दङ आरो गावनि एरियायाव गोलैबाय बियो, गावनि खाथियावनो गोलैबाय बे स्कुला। दा बे फोरोंगिरिखौ 20, 30, 40 किल'मिटार गोजानाव जुदि ट्रान्सफार हरोब्ला बे बोराय बैसोआव बा बे बुरै बैसोआव, अब्ला बे फोरोंगिरिया बै गोजानाव थांनानै खामानि मावहैगोन नामा? मावहैनाय नंखाया। दा बेखायनो गोबां फोरोंगिरिफोरखौ भलन्टियार रिटायारमेन्ट लानायखौ जों नुनो मोन्दों आरो लाखागोनानो। मानो होनोब्ला गावनि थांनाय फैनायनि खस्थ' दङ न'निफ्राय गोजानाव थांनानै। दा बेखायनो बिथांमोना माखासे भलन्टियार रिटायारमेन्ट लानायखौबो जों नुनो मोनगासिनो दङ। जेसेबांनाखि सिंगल टिचारनि प्रब्लेमखौ बेबायदि खालामनानै सल्भ खालामनो सानदों एसेबां बांसिनसो बे बांगोन। बे मालाबाबो सल्भ जानाय नङा बेयो। मानो होनोब्ला बेवहाय गोदान फोरोंगिरिफोरखौ जुदि रिक्रुटमेन्ट खालामा एबा एपइन्टमेन्ट खालामा एडभार्टाइजमेन्ट होनानै बे सिंगल टिचारनि प्रब्लेमखौ मालाबाबो सल्भ खालामनो हानाय नङा। दा बेनो मोनसे गेदेर जाहोन। दा सोंलुआ बेसो जे थाखानाय टिचारफोरखौनो रेसनेलाइजेसन खालामनानै बा रानफ्लेबाय थासिगोन नामा? रेसनेलाइजेसन जानाखि फोरोंगिरिफोर थाखानाय अलरेडि दंखायो बे फरायसालिनि थाखाय, दा बे फोरोंगिरिफोरखौनो गुबुन गुबुन जायगायाव रानफ्लेबाय थानानैनो समखौ बारहोसिगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंलु। जेरावनाखि जोंनो हाजार हाजार टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट होयोब्लानोथ' बे सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेमा जोबहैगोन। बे जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनैहाय BTR गभर्नमेन्ट बा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो SIU एप्रुभाल जायाखै, SIU एप्रुभाल जायाखै। SIU एप्रुभाल जाबानो गाबोन समफोरनि गेजेराव नोंथांमोननि एडभार्टाइजमेन्ट होगोन, बे खोथाखौ बुङो। दा SIUआ मानो जायाखै? मा जाहोन दं? मा प्रब्लेम दङ? बेवहाय मा क्वेरिस, मा डकुमेन्ट्सफोरखौ बिथांमोना मोजाङै हराखै? दा बे SIU 1216नि जानाखि SIU बेथ' गोबां बोसोर जालांबाय। मोनसे SIU एप्रुभालनि खामानि मावनोब्ला एथ' गोबाव समथ' नाङा। जुदि बिथांमोना एक्टिभलि खामानि मावदोंब्ला बे एथ'ग्राब गोबाव सम लाया। बिथांमोना जास्ट 1216 पस्टखौ हरनानै दोनबाय, बबेबा अफिसाव बे फाइला गोदोसोनानै दङ, बेखौ जे बिथांमोना दांनानै खामानिखौ फाइल पुटआप खालामनांगौ बे खामानिखौ बिथांमोना मावाखै। नङाब्ला बे खुनलांखावनो जासिगौ बियो। आरो बिथाङा जे सासे BJP गभर्नमेन्टजों UPPL गभर्नमेन्टजों जुदि एथ'ग्राब मोजां जुदि रिलेसनशिप दङब्ला बिथांमोना बेखौ डाइरेक्ट आसामनि CMनिफ्राय बेखौ फाइनान्सियेल एप्रुभाल हरनांगौ होननानै बिथांमोना बुंनाय लोगो लोगो बिथांमोना हरनांगौमोन बा दाबि दिखांनानै बिथांमोना हरनांगौ। अब्ला जों साननानै लानो हागोन जे UPPLजों BJPजों रिलेसनशिपआ मोजां नंला नामा? बे मोनसे सोंलु जानानै फैयो दा। लोगोफोर बेखिनियानोसैमोन। आं बांद्राय गोबाव बुंनो थांला। दा नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ दिनैहाय जानाखि UPPL गभर्नमेन्टआ गावखौनो गाव डायनामिक लिडार होननानै बुंनानै लायो। दा डायनामिक लिडार होननानै माब्रै रायजो राजाफ्रा गनायगोन जेरावनाखि गावनि कमिटमेन्ट होनायखौनो मावफुंनो हायाब्ला? दिनैहाय गोबां बोसोर समनिफ्रायनो टेट केन्डिडेटफोरखौ जानुवारि मान्थआव होगोन,
मास मोनसेनि गेजेराव होगोन सप्तासेनि गेजेराव होगोन दिनै नङाबा गाबोननि गेजेरावनो एडभार्टाइजमेन्ट होगोन डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो होगोन नभेम्बर मान्थनि गेजेरावनो होगोन होनै दिनैहाय 2023 इयार्सआनो जोबलायलांसै अब्ला बेफोरबायदि लिडारखौ माबोरै डायनामिक लिडार बुंगोन जोबोद साननो गोनां बाथ्रा स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ চ' বন্ধুসকল আপোনালোকক বড়ো ইনফ'টেক ইউটিউব চেনেলত ৱেলকাম কৰা হ'ল আজি মই আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' অনা হৈছে এটা নতুন কণ্টেণ্টছৰ জৰিয়তে আৰু এই কণ্টেণ্টছটো হৈছে যে ছিংগল টিচাৰৰ প্ৰব্লেম নাথাকিব বা ছিংগল টিচাৰৰ বিষয়ে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কথা কৈছে মিডিয়াৰ সন্মুখত এতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মিডিয়াৰ সন্মুখত ছিংগল টিচাৰৰ প্ৰব্লেমৰ বিষয়ে কি আলোচনা কৰা হৈছে বা কি কোৱা হৈছে সেইটো বিষয়ে মই আপোনালোকক মই এইটো কৈ আছোঁ এটা পইণ্টছৰ জৰিয়তে আপোনালোকে ভিডিঅ'টো একেলগে চাই যাব আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কি কৈছে মিডিয়াৰ সন্মুখত তাৰ ভিডিঅ' এণ্ড অডিঅ' ক্লিপটো মই ভিডিঅ'ৰ এণ্ডত দি দিছোঁ আপোনালোকে এইটো চাব পাৰিব চ' বন্ধুসকল ইয়াতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে যে ষ্টুডেণ্ট ৰেচিঅ' হিচাপত টিচাৰহে বেছি আছে এই কথাটো কৈছে ষ্টুডেণ্ট ৰেচিঅ' যোনটো 30:1 সেইটো হিচাপত কৈছে প্ৰমোদ বড়ো য'ত মানে 30জন ষ্টুডেণ্ট থাকিব তাতে এজন টিচাৰ থাকিব য'ত মানে 30 পৰা 60 ষ্টুডেণ্ট থাকিব তাত 2জন টিচাৰ থাকিব সেই হিচাপত কৈছে এইটোতো অল এডুকেশ্যন পলিচি হয় এইটো বহুত আগৰে পলিচি হয় এইটো চ' সেইটো পলিচি আমি যদি গৈ থাকোঁ তেনেহ'লে আমাৰ এডুকেশ্যন যোনটো কোৱালিটি এডুকেশ্যন দিব লাগে সেইটো নাথাকিব আমি এইটো ধৰি লওক এটা ক্লাছত কেইটা ছাবজেক্ট থাকে এটা ক্লাছ 1ৰ পৰা ক্লাছ 5লৈকে ধৰক এটা ক্লাছত 5টা ক্লাছ থাকিবই মিনিমাম 5টা থাকে তাৰ বেছিও থাকিব পাৰে এইটো যদি আমি 5টা ক্লাছৰ লগত যদি আমি মাল্টিপ্লাই কৰোঁ তেনেহ'লে আমাৰ 25 ক্লাছ হৈ আছে যে এটা 30জন থকা ষ্টুডেণ্টৰ এজন মাত্ৰ টিচাৰ থাকিলে তেনেহ'লে 25 ক্লাছটো কেনেকৈ মেইনটেইন কৰিব সেইটোতো বহুত দুখ লগা কথা এতিয়া এনেকুৱা কৰিব লাগিব যে সকলো ষ্টুডেণ্টবিলাকক বা সকলো ক্লাছৰ ষ্টুডেণ্টবিলাকক এটা ৰুমতে আনি এজন টিচাৰ এইটো পঢ়াই থাকিব লাগিব এইটো এনেকুৱাই হ'ল ক'ত ABCD ক'ত 2ৰ মাল্টিপ্লাই 3ৰ মাল্টিপ্লাই গণিত এইবিলাক কেনেকৈ পঢ়াব এজন টিচাৰে এইটোতো কোনো সম্ভৱেই নহয় কোৱালিটি এডুকেশ্যন দিবৰ কাৰণে জাষ্ট এনে স্কুলত গৈছে এনে পঢ়িছে এনে আহিছে এনেকুৱাই হ'ব চ' ইয়াৰ কাৰণে আমাৰ আজিকালি গভৰ্ণমেণ্ট স্কুলত ষ্টুডেণ্ট ৰেচিঅ' কম হোৱাটো সেইটোৱে মেইন ৰিজন হ'ব য'ত মানে আমাৰ কোৱালিটি এডুকেশ্যনৰ কথা কৈ থাকে আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টে তাত কোৱালিটি টিচাৰো লাগিব কোৱালিটি টিচাৰ থাকিলেহে তাত কোৱালিটি এডুকেশ্যনো দিব পাৰিব আৰু ইয়াতে টিচাৰ এভেইলেবল হ'ব লাগিব ইয়াৰ কাৰণে আমাৰ ছিংগল টিচাৰ প্ৰব্লেম দিন বা দিন বাঢ়ি গৈ আছে ইয়াতে আমাৰ BTRত ছিংগল টিচাৰ স্কুল নাথাকিব এই কথাটো কৈছে প্ৰমোদ বড়োৱে আৰু ইয়াৰ কাৰণে তেখেতে কৈছে যে ৰেচনেলাইজেশ্যন কাম কৰাটো বহুত স্পীডৰ কাম কৰি আছে উইথিন 2024ত এইটো মানে ৰেচনেলাইজেশ্যন কৰা কামটো কমপ্লিট কৰিব এই কথাটো কৈছে য'ত মানে 1000ৰ বেছি ছিংগল টিচাৰৰ প্ৰব্লেম আছিল ৰেচনেলাইজেশ্যন কৰাৰ পিছতে ইয়াতে 400 স্কুলৰ পৰা কম হৈছে এই কথাটো কৈছে চ' ৰেচনেলাইজেশ্যন কৰিলে ছিংগল টিচাৰৰ প্ৰব্লেমটো ছল্ভ হ'ব নেকি সেইটোতো নহ'ব কোনোদিন নহ'ব এইটো য'ত মানে টিচাৰ আছে অলৰেডি সেই টিচাৰকো মানে ইফালে মানে ট্ৰান্সফাৰ কৰি ৰেচনেলাইজেশ্যন কৰি থাকিলে এইটো কোনোদিন ছিংগল টিচাৰ প্ৰব্লেমটো শেষ নহ'ব ইয়াতে কিছুমান টিচাৰ আছে বহুত মানে বয়স হৈ গৈছে কিছুমানৰ 3 বছৰ 4 বছৰ 5 বছৰেই আছে আৰু চাকৰি এই বয়সত যদি তেখেতসকলক মানে 30 কিলোমিটাৰ 40 কিলোমিটাৰ দূৰত যদি ট্ৰান্সফাৰ কৰি দিয়ে তেনেহ'লে তেখেতসকলে আৰু ইমান দূৰ যায় কেনেকৈ টিচাৰ বা কেনেকৈ ক্লাছ কৰিব ইয়াৰ কাৰণে কিছুমান টিচাৰবিলাকে ভলণ্টিয়াৰ ৰিটায়াৰমেণ্ট লোৱাটোও আমি দেখিব পাইছোঁ এইটো সম্ভৱেই নহয় ইমান দিন এটা স্কুলতে কাম কৰি আছে এই স্কুলৰ পৰা যদি আন এটা স্কুলত যদি ট্ৰান্সফাৰ কৰি দিয়ে 30, 20, 40 কিলোমিটাৰ দূৰত তেনেহ'লে অভিয়াছলি তেখেতসকলে টিচাৰবিলাকে ভলণ্টিয়াৰ ৰিটায়াৰমেণ্ট লোৱাটোৱেই বেছি ভাল এইটো ভাবি ল'ব আৰু এনেকুৱা দেখিব পাইছোঁ মই বহুত এনেকুৱা টিচাৰ আছে ভলণ্টিয়াৰ ৰিটায়াৰমেণ্ট লৈ আছে চ' এইটো বহুত দুখ লগা কথা এতিয়া আমাৰ এডুকেশ্যন BTR এডুকেশ্যন মানে গভৰ্ণমেণ্ট স্কুল আছে গভৰ্ণমেণ্ট স্কুলৰ ষ্টেটাছটো এতিয়া বহুত ডাউন হৈ যায় আছে এইটো বহুত দুখ লগা কথা এতিয়া বহুত দিন পৰাই এতিয়ালৈকে মানে নিউ টিচাৰ এপইণ্টমেণ্ট হোৱাই নাই 2017তে লাষ্ট ক'ব লাগিব 2017ত এটা টেট কেণ্ডিডেটবিলাকৰ এটা এপইণ্টমেণ্ট হৈছিল ৰিক্ৰুটমেণ্ট হৈছিল ইয়াৰ পৰা আজিলৈকে ৰিক্ৰুটমেণ্ট দিব পৰা নাই এইটো বহুত দুখ লগা কথা চ' ইয়াৰ কাৰণে এটা আমাৰ কুৱেশ্যনটো সেইটোৱে যে য'ত মানে অলৰেডি টিচাৰ আছেই সেইবিলাক টিচাৰকে মানে ৰেচনেলাইজেশ্যন কৰি সেই টিচাৰবিলাকে মানে ভগাই থাকিব নেকি আৰু নতুনকৈ টিচাৰ এডভাৰটাইজমেণ্ট দি নতুন টিচাৰ এপইণ্টমেণ্ট নকৰিব নেকি এইটো এটা বিগ কুৱেশ্যনছ য'ত মানে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই SIU এপ্ৰুভেল হোৱা নাই SIU এপ্ৰুভেল হ'লে টেট কেণ্ডিডেটবিলাকক এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব ৰিক্ৰুটমেণ্ট দিয়া হ'ব এই কথাটো কৈ থাকে বা SIU কেতিয়া এপ্ৰুভ হ'ব য'ত মানে 1216টা পষ্টৰ SIU এপ্ৰুভেলৰ কাৰণে পঠাইছে এই এপ্ৰুভেলটো মানে 1 বছৰ 2 বছৰ 3 বছৰে হৈ যাব এতিয়া
এটা SI এপ্ৰুভেল হ'বৰ কাৰণে 3 বছৰ লাগে নেকি? এতিয়া এটা চৰকাৰে এটা টাৰ্মছে শেষ হ'ব কৈ আছে 3 বছৰটো কমপ্লিট হ'বই আৰু 2 বছৰহে আছে চ' এটা চৰকাৰৰ টাৰ্মছে শেষ হ'ব কৈ আছে 1216 পোষ্ট SI এপ্ৰুভেল আনিবৰ কাৰণে এটা বহুত দুখ লগা কথা এতিয়া SI এপ্ৰুভেল কিহৰ কাৰণে হোৱা নাই কি প্ৰব্লেম আছে কি ৰিজন আছে কোৱাৰিজ বা ডকুমেণ্টছবিলাকে ভালকৈ দিয়া নাই নেকি সেইটো এটা মেইন বিগ কুৱেশ্যন যদি কিহৰ কাৰণে এইটো আটকি আছে বা এনে মানে SI এপ্ৰুভেল কাৰণে পঠাই দিছে এই ফাইলটো ফাইনেন্স ডিপাৰ্টমেণ্ট এনে পৰি আছে এইটো মানে পুট আপ কৰিব লাগে এইটো খবৰ ল'ব লাগে এইটো কোনো খবৰে লোৱা নাই চাগে BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা য'ত মানে UPPL চৰকাৰে কৈ থাকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক মানে ডাইনামিক লিডাৰ এতিয়া ডাইনামিক লিডাৰ কেনেকৈ হ'ব য'ৰ মানে নিজৰ কমিটমেণ্ট দিয়াটো নিজে যি মানে টাইমছ যি মানে ডেট দিছে সেই ডেটৰ মানে তেখেতে কমপ্লিটলি কৰিব নোৱাৰে এতিয়া বহুত দিন আগৰ পৰাই কৈ আছে যে জানুৱাৰী মাহত টেটৰ এডভাৰ্টাইজমেণ্ট দিব 1 মাৰ্চৰ ভিতৰত দিব 1 সপ্তাহৰ ভিতৰত দিব নৱেম্বৰ মাহত দিব ডিচেম্বৰ মাহত দিব এই কথাটো কৈ আজি 2023 ইয়াৰ্ছে পাৰ হ'ব গৈ আছে এতিয়া তেখেতৰ কমিটমেণ্টটো ক'ত গ'ল সেইবিলাক সেই লিডাৰক আমি কেনেকৈ ডাইনামিক লিডাৰ বুলি আমি মানি ল'ব পাৰিম সেইটো বহুত দুখ লগা কথা যে BJP আৰু UPPL চৰকাৰে যদি এটা ভাল যদি ৰিলেশ্যন আছে ভাল এটা ৰিলেশ্যনশ্বিপ যদি আছে এলায়েন্স গভৰ্ণমেণ্টটো তেনেহ'লে আজিৰ এদিন 2 দিনৰ ভিতৰত বা 1 মাহৰ ভিতৰতে SI এপ্ৰুভেলটো আনিব পাব লাগে চ' তেখেতসকলৰ মানে ৰিলেশ্যনশ্বিপটো বেয়া নেকি সেইটো এটা সন্দেহ হয় সেইটো বহুত দুখ লগা কথা এতিয়া আমাৰ টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে আৰু বৰ্তমান যে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট গভৰ্ণমেণ্ট স্কুলবিলাক বহুত মানে বেয়া এটা কণ্ডিশ্যন হৈ আছে BTRত এইটো বহুত দুখ লগা কথা চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল এতিয়া আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে কি কৈছে এইটো আপোনালোকে চাওক ভিডিঅ'ৰ লাষ্টত মই দি দিছোঁ এইটো চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে কিবা এটা কুৱেশ্যন আছে যদি আপোনালোকে কুৱেশ্যন কৰিব পাৰে কমেণ্ট ছেকশ্যনত কমেণ্ট কৰিলে হ'ল আপোনালোকৰ কুৱেশ্যনটো মই ৰিপ্লাই কৰিব চেষ্টা কৰিম চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি আপোনালোকে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ গোজেণ্টা সমগ্ৰ অসমৰ চালে ছাত্ৰ অনুপাতে শিক্ষক বেছি হৈ আছে তো তাত ৰেচনেলাইজেশ্যন আমি কৰি আছোঁ কিন্তু হয় কিছুমান বিদ্যালয়ত ৰেচনেলাইজেশ্যন কৰিবলৈ অসুবিধা হৈছে কিন্তু কিছুমান বিদ্যালয় ইতিমধ্যে ৰেচনেলাইজেশ্যন হৈ গৈছে আমাৰ ইয়াত আগতে থাউজেণ্ডছত মানে সেইটো আছিলে ছিংগল টিচাৰ এতিয়া সেইটো কমি আহি 400ৰ তলত আহিল মানে ছিংগল টিচাৰ গতিকে ছিংগল টিচাৰ থকা স্কুল আৰু নাথাকিব আমাৰ BTR অঞ্চলত অসমতো সেইটো কৰা হৈ গ'ল গতিকে আজি কোনোবা স্কুলত ষ্টুডেণ্ট বেছি আছে টিচাৰ কম আছে ক'ৰবাত টিচাৰ বেছি আছে ষ্টুডেণ্ট কম আছে সেইটো চাই পেলাই আমি ৰেচনেলাইজেশ্যন কৰি দিলোঁ মাজতে এমেলগেমেশ্যনৰ কাৰণে মাৰ্জাৰৰ কাৰণে কামটো অলপ শ্ল' হৈছিলে এতিয়া আমাৰ কামটো বহুত ফাষ্ট হৈছে গতিকে মই ভাবোঁ উইদিন 2024 যিটো ৰেচনেলাইজেশ্যন কৰা কামটো 100% কমপ্লিট হৈ যাব